खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङा दङ बिटिआरनि इएम दावबायसा बर'नि फिन आरोबाव बाखनायथाव खामानि उदालगुरि जिल्लानि बेरगावआव गावनि बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन धोरोम सिबियारि गामि आरो समाजनि आफादफोरनो संनाय खावनायनि गोनांथि जानाय माखासे साराय ओंखाम संग्रा बेसादफोर राननानै होदों। इएम दावबायसा बर' बिथाङा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सोरखारा थांनाय साननैसो सिगाङाव रायजो राजाफोरनो राननानै होनो थाखाय बिथांखि बेखेवनानै होनायनि उनावनो दिनै कासियासुबा बिसिडिसिनि सिङाव थानाय मोन 20 गामि समाज आरो आफादनो राननानै होयो इएम दावबायसा बर'आ। मख'नो गोनां बाथ्रा दि 32 नं बेरगाव बिटिसि बियाबाव गासै गं 365 गुबुन गुबुन धोरोमारि गामि समाज आफाद दं होनना फोरमायदों इएम दावबायसा बर'आ। बेजों लोगोसेयैनो गोबाव बोसोर गोग्लैसोनानै थानाय गामिनि रायजोफोरनि हान्थिनायाव जेंना जानाय लामाफोरखौ लुफुंनानै होनो थाखायबो अन्थाइ खाम्फा गायसननानै होदों इएम दावबायसा बर'आ। नैथि खौराङाव दङ थारैनो बिटिसिआव जानो गोनां बिसायख'थिनि दुंहाव बारा बारजेनबाय नामा? थारैनो मोननै पार्टिनि गेजेराव दाङाबाजि जागोन नामा? बे मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों। मख'नो गोनांदि बिपिएफ राजखान्थि दोलोनि लाइमोन गांखंनि दैदेनगिरि लैहोर लैहोर गयारिखौ जानो हागौ गोबां सुबुङा सिनायो एबा मिथियो, नाथाय बिथांनि दुथां खामानि मावनाय जाथाया सोराङाव फैदों। बे समाव इउपिपिएल दोलोनि बिजाथि फोसावखांनायनि उनाव इउपिपिएल दोलोनि मददगिरिफोरनि सायाव गुन्डागिरि खालामनाय जाथाय, जेराव बेरेखा दोलो इउपिपिएलनि माखासे नखरफोरखौ गाग्लोबनाय जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो मोननाय जादों दि थांनाय हरनि समाव बिपिएफनि लाइमोन गांखंनि दैदेनगिरि लैहोर लैहोर गयारिया माखासे बिपिएफनि गुन्डागिरिफोरखौ लानानै गाग्लोबदों बाटिपारा गामिनि गंब्रै इउपिपिएलनि सोद्रोमाफोरनि न'खौ। बे गाग्लोबनाय जाथायखौ लानानै समाजारि बिजोङाव गोबां सावरायजानायखौ नुनो मोन्दों, जेराव हरनि समाव फैनानै इनायै न'नि बेरा दानसिदों, न'नि दरजा जोखावदों, न'नि बिगोमाखौ लोगो मोनोब्ला बुथारनो आरो गावथारनो होननाबो धमकी होनायखौ फोरमायदों भुगिनांनाय नखरा। आरो गाग्लोबफैनाय समाव हाथियारजों गावनो नामा बायदि धमकी होलांनायखौबो फारि फारि फोरमायदों बाटिपारा गामिनि सासे आइजोआ। बेराफारसेथिं गाग्लोबफैनाय समाव नखरनि सुबुंफोरा खुनुरोखोमै फोथाराव खारलांनानै रैखा मोनो होननाबो फोरमायथिदों। नोंथांमोना लैहोर लैहोर गयारिनि सायाव मा फोरमायनो सानो? दिनैनि दिनाव सोरबा बिपिएफ सोरबा इउपिपिएल थांखिनानै गाग्लोबनाया गनायजाथाव जायाखै बर' समाजनि थाखाय। हारि हिसाबै जों आलादा नङा, जों पार्टी हिसाबै आलादाब्लाबो खौसेथिया जोंनियाव थानांगोन। इनाय अनागार खालामोब्ला समाजा गुबुंले जागोन। बेराफारसेथिं बिपिएफनि लाइमोन दैदेनगिरि लैहोर लैहोर गयारिखौ बावखुंग्रि बियाबनि बाटिपारा गामिनि गंब्रै नखरखौ गाग्लोबनायनि थाखाय क'क्राझार पुलिसनो एफआइआर थिसनबाय। थामथि खौराङाव दङ बड'लेण्ड एफसिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एफसिनि गलकिपार बिरखां दैमारिया 2025नि दुरान्ड कापआव गल्डेन ग्ल'ब बान्थानि थाखाय सायख'जादों। बेनि अनगायैबो गल्डेन ग्ल'बनि थाखाय जामशेदपुर एफसिनिफ्राय अमृत गफ आरो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनिफ्राय गुरमीत सिंह बिथांमोनाबो सायख'जादों। ब्रैथि खौराङाव दङ हाग्रामा महिलारिया बिजेपि पार्टिखौ सोंखारिनो हाया, नाथाय प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल आरो गुबुन पार्टिफोरखौ रायनो एबा सोंखारिनो हायो। मा जाहोनाव हाग्रामा महिलारिया बिजेपिखौ रायनो हाया एबा सोंखारिनो हाया? नाथाय इउपिपिएल पार्टिखौ गोबां समफोरावनो सोंखारिबोदों आरो इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ सोंखारिनो हायो बिथाङा। हाग्रामा महिलारिया गावनो फोरमायथिनाय बायदिब्ला बिजेपि राजखान्थि दोलोआ जेबो गोरोन्थि हाबा मावाखै, बेनिखायनो आं बिजेपि राजखान्थिखौ आं राया, नाथाय इउपिपिएल दोलो एबा प्रमद बर'खौ आं रायगोन आरो सोंखारिगोन, मानोना इउपिपिएल दोलोआ सोरखार सालायगासिनो दं, बेबादि बुङो हाग्रामा महिलारिया। नाथाय बेनि गेजेराव साननो गोनां जानानै फैदों बे बाथ्राया, जेराव बिजेपि राजखान्थि दोलोनि आफादगिरि दिलीप सयकियाया बिथाङा 6 सिड्युल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ लानानै खौरांगिरिनि सिगाङाव थांनाय माखासे सान सिगाङाव बाथ्रा बुंथिनायखौ जों नुनो मोन्दोंमोन आरो बिजेपि राजखान्थि दोलोआ राजखान्थि मुलाम्फानि थाखाय बड'फानि आदर्श आरो सानस्रिखौ बाहायदों आरो बर' हारिनि GI टेग मोननो हानाय दामग्रा आगजुफोरखौबो बिजेपि दोलोनि फोसावदिं मेलाव बाहायनायखौ जों नुनो मोन्दों। दिलीप सयकियानि 6 सिड्युल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सोमोन्दै बाथ्रा बुंनायनि बेरेखायै इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि एबा बिटिआरनि CM प्रमद बर', उरखावगोरा ब्रह्म रनजित बसुमतारीजों लोगोसे एबसुनि आफादगिरि दिपेन बर', अल आसाम ट्राइबेल संघ, बर' थुनलाइ आफादजों लोगोसे गुबुन गुबुन माहारियारि आफाद आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा खुगा बेखेवदोंमोन बिजेपिनि हेंथा आरो दिलीप सयकियानि हेंथा।
नाथाय हाग्रामा महिलारिखौ दिलीप सैकियानि 6 शिड्यूल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि बाथ्रा बुंनायनि सायाव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै। गोदान जोलैनि गेजेराव असमिया रावखौ जौगाहोनाय आरो सावरायनायखौ नोजोर होनानै असमिया प्र'डिटिन डिजिटेलआ फरायसाफोरनि गेजेराव लाइजाम लिरनाय बादायलायनाय खुंफुंदों। गिबि दानाव रायजोनि गुबुन गुबुन सोलोंथायारि फसंथानफोरनि गोबां फरायसाफोरा बे बादायलायनायाव बाहागो लादोंमोन। मोननै थाखोआव खुंजानाय बे लाइजाम लिरनाय बादायलायनाया 22 जुलाइ 2025 निफ्राय जागायनानै 22 आगस्ट एबा दिनैसिम सेबखांजानाय लाइजामफोरा गोबां मोनदोंमोन, जाय सिगांनिफ्रायनो असमिया प्र'डिटिन डिजिटेलाव फोसावजाखाबायमोन। थांनाय दानाव थाखो ए नि थाखाय दैथायहरनाय गांसे लाइजामखौ बान्थानि थाखाय सायख'नाय जायाखैमोनब्लाबो बि थाखोआव बयनिख्रुइ साबसिन लाइजामनि बान्थाखौ पुजालता बराया बि बरुवा फरायसालिमानिफ्राय मोनदोंमोन। 11थि थाखोनि फरायसा पुजालताया लाइजामखौ बिजिरगिरि पेनेलआ बे दाननि बयनिख्रुइ साबसिन लाइजाम होनना मानिनाय जादोंमोन। जेब्ला आं राजखान्थियाव आगान होगोन, आं जेब्लाबो सिंहबादि जानानै थागोन। आं रावबो दोलोजों लोगो जानानै थाया एबा आंनि सिनायथिखौ खोमानाय नङा। बे बाथ्राखौ बुंदों मुंदांखा फावखुंगुर आरो टिबिकेनि दैदेनगिरि बिजय तालापातिया। रायजो राजानि सिगाङाव बिथाङा बुंदों दि फैबाय थानाय 2026 मायथाइनि तामिलनाडु बिसायख'थियाव बिजेपि आरो डिएमकेजों जेबो गोरोबथा जानाय नङा। तालापाति बिजयआ आरोबाव फोसावदोंमोन दि फैबाय थानाय बिसायख'थियाव रावबो दोलोजों लोगो जानाय नङा। जोंनि सुथुरफोरा जाबाय बिजेपि आरो डिएमके। पासिवाद आरो अनागारजों लोब्बा थानाय बे मोननै दोलोजों लोगो जानाया माब्लाबाबो जाथावना नङा। जोंनो गुबुन गोहोनि गोनांथि गैया। तामिलनाडुनि सुबुंफोरनि बोरफोरानो जोंनि मोनसेल' गोहो। बेखौ मख'नो गोनां दि 234 सोद्रोमा थानाय तामिलनाडु आयेन आफादनि बिसायख'थिया मार्च आरो एप्रिल दाननि गेजेराव जागोन। डिएमकेनि आथिखालनि गिबि मन्थ्रि एम.के. स्टालिननि दैदेननायाव बे बिसायख'थियाव मोन 200 बियाबफोराव देरहानायनि नोजोर होनाय जादों आरो बे समावनो बिजेपिआबो रायजोआव सांग्राङै खामानि जागायगासिनो दं। इउक्रेनआ भारतखौ साबायखर बावदों। इउक्रेननि राजथान्दैआ रासियाजों दावहानि सायाव भारतनि सुबुं अनफावरि हेफाजाबनि थाखाय गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनो साबायखर बावदों। इउक्रेननि राजथान्दै अलेना इलसुकआ बृहस्पतिबार खालाराव रासियाजों दावहानि समाव गावनि हादोरनो सुबुं अनफावरि हेफाजाब होनायनि थाखाय गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ साबायखर बावदों। मिरु नखर बिफाना गागि आइपिएस मावख'गिरि सतीश गलसाखौ दिल्ली पुलिसनि गाहाय गोदान कमिशनार महरै थिसननो फोसावदों। 1992 बेचनि आइपिएस मावख'गिरि गलसाया एम.एस. सिन्हानि बे मासिखौ सामलायगोन, जाय 31 जुलाइ खालारनिफ्राय अरायथा नङै बिबानाव दंमोन। बे थिसनथाया दिल्लीनि गिबि मन्थ्रि रेखा गुप्तानि सायाव गाग्लोबनायनि उनाव फैदों आरो बे जाथायाव सासे सुबुङा रायजोआरि हियारिंनि समाव गिबि मन्थ्रिखौ गाग्लोबदोंमोन। जाथायनि सानसे उनावनो सोलिबाय थानाय पुलिस कमिशनारखौ सोलायनाय जादों आरो गलसा, जाय आथिखालाव तिहार जोबथेसालिनि दिथागिरि महरै खामानि मावगासिनो दं। बेनि सिगां दिल्ली पुलिसआ लेङाइ कमिशनार, जथाय कमिशनार आरो जर'खा कमिशनार, आयेन आरो आब्रुथि आरो दाय, बेजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानफोराव खामानि मावदोंमोन। बिथाङा इं 2020 मायथाइयाव सा-सानजा दिल्लीनि दाङाबाजिनि समाव सासे जर'खा कमिशनार महरै गोनांथार बिफाव लादोंमोन। 2022 आरो 2023 मायथाइनि समाव अरुणाचल प्रदेशआव पुलिस बिथोनगिरि महरैबो हाबा मावदोंमोन। बिथाङा बावैसो सिगां काचार जिल्लानि काटिगड़ा ओनसोला आयेन बेरेखायै सिमा बारनानै बांलादेशआव थांफिननायनि थाखाय मोनसे रैखाथि गोनां करिडराव सोलायबाय। सिखाव फालांगिरिफोरनि मोनसे हानजाया गोबां बिबांनि रांनि बदलै बांलादेशी सुबुंफोरखौ काटिगड़ा सिमाजों न'आव दैथायहरगासिनो दं। बांलादेशसिम बारनायखौ सुबिदा होनाय समाव जायगानि सुबुंफोरा बृहस्पतिबाराव फिन खेबसेबाव पुलिसनो खौरां होदोंमोन, जेब्ला 7 गथ'फोरजों लोगोसे 8 बांलादेशी नोगोरारिफोरा हमजादोंमोन। बांलादेशीफोरखौ कैलेननि चापलेगेटनि खाथिनि मोनसे हटेलनिफ्राय बांलादेशआव हाबफैफिननो नेबाय दंमोन। बे समावनो खानाय जादोंमोन। हमजानायनि हरखाब उनावनो पुलिसनो खौरां हरनाय जायो आरो पुलिसआ बांलादेश फारसे दैथायहरफिनो। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।